कनसिपाव प्रमद बर' सरकार आरो जोङो रौनिया हिसाबै इउपिपिएलनि साफा सान्थि हिसाबै 40टा समस्तियावबो देरहा होनायनि खामानिखौ मावबाय थादों। दिनै बिपिएफनि प्राणी सासेबो नागिरनानै मोननो थाङा। 14 चिरां दुवार समस्तियाव आंनि नाम सिखारदों होननाया बियो बेलेग खोथा। आङो कुनु टिकेटनि कुनु बेलेगनि आङो दाबिदारबो नङा। आङो जास्ट पाब्लिकनि थाखाय खामानि मावबाय थादों। आङो पाब्लिकफोरनि सुख दुख गांनाय उखैनाय बेवहाय बोरै गसंथानो हायो पाब्लिकजों रायजो राजाजों आं बेखौसो नाजाबाय थादों। 14 चिरां दुवार समस्तियाव आंनि नाम सिखारदों होननाया बियो बेलेग खोथा। आङो कुनु टिकेटनि कुनु बेलेगनि आङो दाबिदारबो नङा। आङो जास्ट पाब्लिकनि थाखाय खामानि मावबाय थादों। आङो पाब्लिकफोरनि सुख दुख गांनाय उखैनाय बेवहाय बोरै गसंथानो हायो पाब्लिकजों रायजो राजाजों आं बेखौसो नाजाबाय थादों। बेवहाय टिकेटनि थाखाय आं जेबो दाबिदार नङा आरो आंनि नाम फैनोबो नाङा। दिनै कालिंदुवार ओनसोलाव कालिंदुवार समस्तियाव जिनाखि जुब बा मेनलि इयुथ बिथांमोनहा प्रमद बर' सारनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै 1200 जननिबो बारा बिथांमोनहा जयेन जाफैदों। बियो जोबोद गिदिरथार बाथ्रा। दा दिनै नोंथांमोनहा नायनो हागोन श्रीरामपुरनिफ्राय लानानै रौतासिम दिनै जेरावबो इउपिपिएलनि बारहावा प्रमद बर' सारनि खामानि मावनायनि बारहावा। दा बेफोर गासैखौबो मोजां मोननानैनो दिनै लोब लोब इउपिपिएल दलाव बिपिएफनिफ्राय फैदों, बिजेपिनिफ्राय फैदों आरो गुबुन गुबुन पार्टिनिफ्राय जयेन जाफैदों। मानो होनोबा फैबाय थानाय समाव आरो खेबसेबाव प्रमद बर' सरकारा फैखागोना खाथां जाबाय। जों हिसाबै साफा इउपिपिएल कर्मी हिसाबै जोङो 40टा समस्तियावबो खामानि मावबाय थादों। दा जोंनि मेन प्रायरिटि प्रमद बर' सारखौ खनसे सिफ बानायबावनांगौ। जोङो बड'लेण्डआव सान्थि गोजोन आरो दावगानाय मोनसे आबहावाखौ जोङो लाबोनांगौ। बिनि थाखायनो फिन खनसिपाव प्रमद बर' सरकार आरो जोङो रौनिया हिसाबै इउपिपिएलनि साफा सान्थि हिसाबै 40टा समस्तियावबो देरहा होनायनि खामानिखौ मावबाय थादों। 14 नं चिरां दुवार समस्तियाव दिनै बिपिएफनि प्राणी सासेबो नागिरनानै मोननो थाङा। बे खाथां जेबो गैला बाहाय। दिनै 14 चिरां दुवार समस्तियाव आंनि नाम सिखारदों होननाया बियो बेलेग खोथा। आङो कुनु टिकेटनि कुनु बेलेगनि आङो दाबिदारबो नङा। आङो जास्ट पाब्लिकनि थाखाय खामानि मावबाय थादों। आङो पाब्लिकफोरनि सुख दुख गांनाय उखैनाय बेवहाय बोरै गसंथानो हायो पाब्लिकजों रायजो राजाजों आं बेखौसो नाजाबाय थादों। बेवहाय टिकेटनि थाखाय आं जेबो दाबिदार नङा आरो आंनि नाम फैनोबो नाङा। फसङोबा जे दायित्व होयो, जे हाइकामान्डआ दायित्व होयो जोङो बेखौ मावनांगौ। जोङो जुदि मेम्बारनि दायित्व होयोबा मेम्बारनि खामानि मावनांगोन। सेक्रेटारिनि दायित्व होबा सेक्रेटारिनि मावनांगोन। नोङो गेलेनांगौ होननानै जुदि दायित्व होयोबा बेखौबो जोङो मावनांगोन। हानजानि हाइकामान्डनि जिनाखि डाइरेक्सन निर्देश बेखौ रावबो हेव खालामनानै सोलिनो हाया।